गिबियावनो बालानार्जि रेस्टुरेन्टनिफ्राय गोसो गोथारै नोंथांमोनखौ बरायहरग्रोनाय जाबाय आरोना जों दा मोनाबिलियाव दंफैयो ओमफ्राय पिकनिक जानो फैदों आरोना गाइसमोन मोनसेबो लाजाया जायगाफोरा एसे गोजानाव थांनो मोनबा मोजां जागौमोन आरोना आंथ' डाबल जाबाय बेयावहाय ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरोना गोसो गोथारै गोसो गैयाबाबो बरायहरग्रोनाय जाबाय ओमफ्राय आं फार्स्ट टाइम ब्लग लाबोदों आरोना ओमफ्राय बे ब्लग भिडिअआवहाय माबाफोर भुलफोर जायोबा अननानै निमाहा खालामदो ओमफ्राय नायलांबाय थादो गाइसमोन आं भिडिअखौ देखायलांगोन मुनाबिली में घूमने के लिए ये हम लोगों का कमीना दोस्तों और हम भी कमीने और ये फोटो मैन ये भी कमीना है सब कमीना है इधर यहाँ पर सब्सक्राइब करके दो इस कमीना फ्रेंड को Mama kipas sih dong abang. Engkau nama biu? Kopi doser nak. Anak kamu sana bikuna. Jadi dikele. Wilan nama? Sangat. Barang nungap. Pais di sini loh. Sangat. Oh sangat. Kemai? Mama di bunda biar sih sebenarnya bijak nanti. Alu juga besar nak. Biar aku sumber ya. Kamu mesti muna bilang. Muna bilang aku mesti sumber nak. Mana? Saya kumni kar sih nasi biar kajian. Tadi mana sih berapa kali? Sinduran aja kajian. Man kau yang lo ni. Mari kumsen, kumnoi. Mana lagi kajian jeng sakang bayar nak. Main jeng nali ni kan musan je. Oh kajian nali ni kan kaya ni ya. Saya dah kajian jaga. Cuma biji kurang lama dah nak. Jeng sakang main biji kurang yang bangre pula betul nak ya nak kajian. Main biji kurang pula main betul belum kalau saya nak biji kurang main semua ini bayu. Coba dah. Ani jadena, pesonanya ani jadena. Zembek spion, sergiding spion. Ani jadena, pesonanya ani jadena. Kacil kayu, sehir kayu, nali mengalai kalai. Ani jadena, pesonanya ani jadena. Zembek spion, sergiding spion. Ani jadena, pesonanya ani jadena. Bersegera untuk dahat, bukan nazar. Oi bersani, bersegera.
Spio siganजों बक्सफियो सोरगिदिं खिफियो आंनि जादोना फस'ना नों आंनि जादोना बक्सफियो सिगांजों बक्सफियो सोरगिदिं खिफियो आंनि जादोना फस'ना नों आंनि जादोना रखायोब्ला सेराव थायोब्ला नानै मोनामलायथारनाय आंनि जादोना फस'ना नों आंनि जादोना सोरगिदिं खिफियो आंनि जादोना फस'ना नों आंनि जादोना बक्सफियो सिगांजों बक्सफियो सोरगिदिं खिफियो आंनि जादोना फस'ना नों आंनि जादोना खाथियाव थायोब्ला सेराव थायोब्ला नानै मोनामलायथारनाय आंनि जादोना फस'ना नों आंनि जादोना बोसोर गोदान जाना मोसाना जाना बेसिक बेला मोजां बेला फस'ना नों आंनि जादोना उनजों बक्सफियो सिगांजों बक्सफियो सोरगिदिं खिफियो आंनि जादोना फस'ना नों आंनि जादोना जाबाय मोनाबिलि बाय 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 मोनाबिलि बाय बाय होनदोब्रा ब्रमोन बाय बाय हेल' गाइस होनदो जागोन दायो जों गाइसमोन मोनाबिलिखौ गारबोबाय आरोना ओमफ्राय डिजे नालिया थाव जोबो आरोना ओमफ्राय थाव सोबाय गाइसमोन नुदोंना बेयावनो थाव सोदोंमोन आरोना गाइसमोन ओमफ्राय एबारहाय उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो सोरगिदिं खिफियो